Sendengaman जाला ओमफ्राय नै गगा मोननायाबो जाला ओमफ्राय भिडिअ'आबो जाला ओमफ्राय अखायाबो जाला बाय बाय टाटा गुड बाय गया Hai लोगोफोर गुड मर्निं खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गामियारि स्कुल चेनेलाव बरायनाय बावहरनाय थाबाय ओमफ्राय दिनैबो अखाया नै सालाय मानहि सुनो दङमोन आंहा मा जाबावगोन दा सुबाबो राना ओमफ्राय आरो सुवाबाबो इनो लेथ्रा जाजुनानै थाजोबो दा मा जाबावगोन बाबायसागि अखाखौ आङो सानदों मा अखाफोरावनो थांना थाहैनोसै बेयाव मा अखाल' हाबाय थायो अखाबा अखा सान्दुंबा सान्दुं गरमबा गरम थान्दाबा थान्दा बेखायनो सानदों मा अखाफोरावनो थांना थाहैनोसै न' लुहांबाय र' जाबाथाय थाहैनोसै नै बेयावनो ओंखाम जाहैबाय नै ओंखाम जानोसै आंहा ओंखाम नै सालाद ओमफ्राय पियास बुट ओमफ्राय नैबे भलदो जोसा भलदो ना गोरान बोरनायालाय नैया जोसा भलदो ना गोरान जानोसै गोथाव जिंखायावबो बुद होदो नैया भलाव जाखांलायबाय आरो मा सुलायनांसिगोन जानायखिनिखौ फिसालाफोरखौबा सुनो होआ आंखौसो सुनो नै अखा हागासिनो ओमफ्राय आं रियाव रिल्स बानायनो होनना फैदोंमोन आरोना ओमफ्राय नेटानो ओरैबायदि स्ल' रिल्सबो जाया मोनसे भिडिअ आपल'ड होनायावनो एसेबां गोबाव लादो बिदिबा माला जागोन आं एसेबां मेकआप सेकआप खालामनानैबो बानाया आरोना ओरैनो नर्मेलसो आंना जानला मोनलासो रिल्सआनो जा भिडिअ'आनो जा ओमफ्राय अखा हागासिनो साइसबो गैया नालाय माथो देलायबाय थानोब्रा मोजां नुयोबा नुखागोन मोजां नुवाबा नुखाया ओमफ्राय मा होनो जायनि गोसोआ मोजां बेनो मोजां नुगोन ओमफ्राय जायनि गोसोआ मोजां नङा बेनो मोजां नुवा आरोना आंखौ ओरैनोसो होनदां हामा मोननाङा ओमफ्राय नै अखा हागासिनो अखाया माला जोबगोन आंहा इमान माखासे हि सुनो दङमोन थालांजोब्बाय ओमफ्राय गाबोन सबनाया आंहा बेलेगाव थांनो दङ ओमफ्राय हि सुनो दङमोन जाला ओमफ्राय नै गगा मोननायाबो जाला ओमफ्राय भिडिअ'आबो जाला ओमफ्राय अखायाबो जाला ओमफ्राय मबाइलाबो चार्ज गैला नालाय ओमफ्राय जाला ओमफ्राय आङो दायो रुमाव थांनोसै ओमफ्राय उन्दुनोसै नालाय जाला नै जाला जेरावबो नै पानिपुरि जानाय दङ आं पानिपुरि ये देखो दै दंमोन नायजोब बरिया फुङावनो अरा गेदेरद्राय जादों नैला अरा गेदेरद्राय जानायखाय खामबाय साबाया अराबो गोथां जोंलायो अराबो गोथां जोंलायो नां जोंना नै आलुखौ रुनानै लाजोबखाबाय आरो आं ना ओमफ्राय पियासबो हानानै लाखाबाय ओमफ्राय फालौ बाथोनबो देना लाखाबाय संख्रिबो लाखाबाय ओमफ्राय दायोखौ सेफ्लेनोसै नैखौ आराम सेफ्लेना लानो र' पियासजों गोथाव बेखौ आङो सामब्राम गुफुर फालौ गोथां माने फालौ गोथां आरो फालौ गोरान होनानै माबादो आरोना ओमफ्राय माबा होदो मा होनो इखौ गंगार दुन्दिया नेरसोन बिलाइ सिनाखायो दा गासिबो बेखौ होनानै बानायबाय ओमफ्राय काजि रोसि बाय होदो ओमफ्राय नै जानायनि खामानि जानायनि
संख्रि एसे खम जाबाय अखा बोथोरनि मा जागोन मा मोनजासोबाय ओंखायनो सानबायखौनो बानायना जानोसै बेखिनि Boleh. Alu ada nasi tuh enggak? Terus segini agak lagi ya. Masuk. Sao cái này bị lùi nhiều? Mà cái sao đây này này? Jahangbay nga. Ambay ni. Bisa hadiah zagasine. Madi nang de. Goथाव nang do. Da जाखांनानै खानसि सुनाय पालायानो सुखानायनि. सुना लांगोन ना लाङा? Ha? Alu baton नांबावगौ? दायो आङो दखानाव थांना फैनो आरोना ओमफ्राय आङो ब्रास नांगौ आरो ब्रास गैया आंना माबा हामा जाजोब्बाय लेथ्रा जाजोब्बाय ओंखायनो ब्रास लाना फैनो ओमफ्राय दायो अखाबो हाबाय थादों नालाय ओंखायनो मबाइलखौ गालांनि ओमफ्राय लोगो मोनगोन नै लोगोफोरा आंनियाव बाथोन देना दोनबाय आरोना ओमफ्राय नै बेयाव दोङो जारि बिलाइ आनामुनि खासिथारा गंगार दुन्दिया होनोना बेखौ ओमफ्राय बाद्रिलेवा नै बेखौ मादो जागोन मिन्थिगौ दाउ बिमाजों जागोन जोंहा दिनै दाउ बिमाजों माने बिदि गगा मोनबाय थानाय लोमजाबाय थानाय टाइमावफोराव बिदि जल खालामनानै आलु गोसा जाबसिन जायोना बिदि जेनेबा गगा मोनबाय थानाय टाइमाव बिदि माबाफोरदो दाउ फिसाफोरदो जल बानायना जाबा गोथाव जायो आरो थिं दानगासिनो बिमाया बै नै दाउ बिमा दिनै मोनजालायसिगोन जोंहा मैगं माबाखौ देग्राखौ ओहो आलु जोब्बाय मेगना आलु देनाया आलुखौलाय नोङो सोर देग्रोनोदों मैगंखौ देग्रोनानै खालामदो जों लोगोफोर दिनैनि भिडिअ बेसिमानोसै आरोना ओमफ्राय जेन'बा दाउनि जल बानायनाय रेसिपिखौ आङो नेक्स्ट गाबोन भिडिअ होनोसै दिनै भिडिअखौ होथ'ला मानो होनबा दा आं भिडिअ खालामबाय थाबाथाय आरो आपल'ड होनो आंना हर जालांगोन ना आं नै बारियावसो फैनानै होफैयो नालाय भिडिअखौ दिनै नुगोन ओमफ्राय भिडिअ माबाखौ बेदर बानायनायखौ ओंख्रि बानायनायखौ आङो गाबोननो होनोसै भिडिअखौ स' माबायदि मोनखो नोंथांमोनहा अननानै कमेन्ट बक्सआव खोन्थाहरदो लोगोसे लाइक कमेन्ट शेयार खालामनानै होदो बाय बाय लोगोफोर लोगो मोनफैगोन नेक्स्ट भिडिअ